as the Chief Executive Member. खुलुमबाय नोंथांखौ गोदान मोनसे भिडिअ खबर लायबाय ओमफ्राय तो मैयाथ' सरकार दाबाय नङा होमबा तो थाङै थुङै गिदिं गोदा माने मा जाखो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबैनो समायखिरा लानो गोनां जाबाय तो बुंदोंमोन माने बिटिसिनि चिफ हिसाबैसो बिथाङा माने समायखिरा लागोन बे माने बाथ्राखौ बुंदोंमोन आरो माने सासे एमसिएलए बो बुंदोंमोन बे बाथ्राखौ हाग्रामा महिलारि बिथाङा माने सिएम हिसाबै समायखिरा लाया बिथाङा चिफ हिसाबैसो समायखिरा लागोन दा जोङो मा खोनानो मोनखो मा नुखो जोङो नायना लाग्रोदो नोंथांमोना नै भिडिअखौ नायना लादो Me, as the Chief Executive Member of Bodoland Territorial Council, accept as तो नुबाय दा नोंथांमोना खोनाबाय दा मा बुंखो बिथां हाग्रामा महिलारि सार बिथाङा तो थाङै थुङै गिदिं गोदा मा जाहैखो थाङै थुङै बिथाङा बिटिसिनि चिफ नङा बिटिसिनि सिइएम चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबैनो समायखिराखौ लानो गोनां जाबाय तो बाखि जिखियानो जायाथों मानो नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै सानैसो माने एकदमबारे मा होनगोन हार्डकोर माने बिराद गरामि आरो माने इनफरमेटिभ मोना जानो लोंनो फैसा मोनबाथाय खाना जानो मोनबाथाय माने बखिलाबायबाय थागोन बे सिस्टेमनि खानायसो मानसिफोर दङ बिसोर दा नुबाथाय बे भिडिअखौ नुनाय लोगो लोगो बिराद बुखिगोन दालाल प्रमदनि दालाल हेन तेन किबा किनि माबा माबि बुङोगोन अरजाया जि जाया आङो बिक्रम दैमारि आदा बिथांनि भिडिअ बनायनायखौबो आंखो मा बुंदोंमोन माने बिक्रमनि दालाल मानिबा दालाल हेन तेन बायदिसिना बाथ्रा बुंदोंमोन तो बुंग्राया बुंखागोन जों माने सैमायाथ' सोंखाङो नङा होमबा तो जिखि जादोआ नोंथांमोना जि बुङो बुं जि बुङा मानो आं बेखौ खेराया दिनैनि बे समाव माने माने मा होनगोन जोङो एसे नोजोर लाखिगोन सरकारखौ आरो सरकारा जुदि मोजां बिटिसिनि सरकारा जुदि फैबाय थानाय समाव जोंनि इयुथनि थाखाय माने मा होनगोन बेखौ बिटिसि बाखिनि थाखाय मोजां जुदि खामानि मावोबा आं सरकारखौ साबायखर बावगोन भिडिअ बनायगोन आङो किन्तु माबाफोर गाज्रि नुयोबा बायदिसिना खामानि जेनेबा जोंनि बर' जातिनि एगेन्स्टै जुदि खामानि मावोबा आं बिनि हेंथायै गसंगोन आरो बाथ्रा बुंगोन आं बे अपोजिसननि रुलखौ लागोन थांनाय जि इउपिपिएल सरकार बै इउपिपिएलनि सरकारावबो जिखिनि कराप्ट जादोंमोन एबा इलिगेल जादोंमोन बिनि सायावबो आङो भिडिअ होदोंमोन आङो नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय आङो प्रमद बर' सारनि जिथु सरकार बे सरकारनि सायाव गोबां भिडिअ बनायदों माखासे जिथु एपइन्टमेन्ट इलिगेल एपइन्टमेन्ट जादों बेनि बेलायावबो आङो बुंदों फैबाय थानाय जि हाग्रामा महिलारि सार बिथांनि सरकार बे सरकारनि समावबो जुदि माबाफोर गेना गोरोन्थि नुयोबा आं बेखौ बुंथारगोन आरो सोरबा जुदि दम मोननो फैयोबा बियो बिदि जानाय नङा थांनाय इउपिपिएलनि सरकारावबो गोबां पिपिएफनि माने मा होनगोन सापर्टारफोरा एकदम बायदिसिना बाथ्रा बुंदोंमोन दिनैबो सरकार दायैनि सिगाङाव बिटिसि सेक्रेटारिनि जिथु अफिसनि माबा माबि बुख्लाबनाय गारनाय किबा किनि हेन तेन माबा माबि खालामनायखौ जों नुनो मोन्दों बिदि खालामनो मोना बियो पाब्लिक प्रपार्टि मोनसे बेयो रावनिबो सम्पत्ति नङा गाबोन हाग्रामा महिलारि सार बिथांनि उनाव बेलेग सरकार फैगोन बिबो माने बिखौनो बाहायगोन बेबायदि बायदिसिना खामानिफोरखौ माने जाथावै माने नंथारै खामानिफोरखौ मावनो नाङा तो जिखि जादोआ फैबाय थानाय समाव जाहाथे माबाफोर जुदि गाज्रि एबा जोंनि बर' जातिनि एगेन्सि खामानि मावोबा बिनि थाखाय जोङो बयबो भइस रेज खालामनांगोन मिथिबाय थांनाय समाव गोबां माने बयबो खुगा सिबाय रावबो दाबि धुमखा गैया भिडिअ बनायदों अपेनलि भिडिअ बनायना हेगारदों फेसबुकफोराव किन्तु नैबे सरकाराव जुदि बेबायदि खालामोबा एसे हामा जागोन दुखुनांथाव बाथ्रा जाहैगोन नङा होमबा फ्रिडम अफ स्पिचनि बाथ्रा दङ नङा होमबा तो डेम'क्रेसि कान्ट्रियाव जुदि माने बुंनो हायाबा जों क्रिटिसिजम जुदि खालामनो हायाबा मानि बे डेम'क्रेसि थागोन बेलाय तो जेखि जादोआ फैबाय थानाय समाव जाहाथे जों बयबो खौसेयै माबाफोर जुदि जायोब्ला जों बिनि एगेन्स्टै जोङो भइस रेज खालामगोन आंदों नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय जेखि जादोआ बिदिनो भिडिअ होबाय थासिगोन आङो